जारिमिनाव रोखा लिरनाय दं बर'फोरहा राजा दंमोन, रायजो दंमोन, राव हारिमु गासैबो दंमोन। अब्लाबो बर'फोरा गावजों गाव नायनो हालायै एना एनि दंमोन, जायनि जाहोनाव गोबां बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोर, सोमदोन जोहोलाव, दैमालु जोहोलाव, सिखोना जोहोलावमोन बायदि जिउ गोमानो गोनां जादों। जायनि जाहोनाव दिनैसिमबो दासिमबो दैमालु जोहोलावनि सावा खाराखै। बेबादिनो मोनसे अरनबारियाव फिसा सिखावनि हान्जा दंमोन। बिसोरबो गावजों गाव राजा जानो लुबैनानै गावजों गाव बुथारलायो। जोबथायाव बिसोरो साननाया गासैबो फैमाल जायो। बिदिब्ला नायलांदो सुंद' भिडिअखौ। जोंनि मानसिखौ हमबाय बे अरन दान्दालि बारियाव सोर बेलाय सोर संगालि दं जोंनि मानसिखौ हमनो हाग्रा। दिनैसो रावबो हमाखै। हे सांग्रां जा सेंग्राफोर, जेब्लाबो सांग्रां जा। बे अरनबारियाव सोरनि संगालि फैदों, सोर संगालि फैदों। दिनै जोंनि मानसिखौ रावबो हमनो हायाखैमोन, नाथाय दिनै जोंनि मानसिखौ सासे हमबाय। सोर बियो? देग्लायनि फुजाया जोबथा बरिंहाय ने। खेलाबो गैया माबो गैया। जोंहाथ' सिंगेल मानसिहाय, मालाय बयफ्रेन्ड गोनांफ्रा खम जरा जरा बेरायगोन बे। बे अरनबारियाव जों मानो थाफैदों? बेनि थांखिया मा? जों बेयाव थाफैनायनि मेन थांखिया मोनसेल', रां। जोंनो रां नांगौ, रां दाबिनानै ग्रामा फाननानै जोङो क्रौरपति जानायनि सिमां सुजुदों। बे थांखिखौ लानानैनो जोङो बे हाग्राबारियाव अरनबारियाव जोङो थानो गोनां जादों। बेखायनो जायखौ बुङो टाइम इज मानि, जोङो ओरैनो बेकार थायाबालानो, जोङो जौ जुवा गोदोनानै थायाबालानो जोंनि बिजनेसखौ जों स्टार्ट खालामनो मानसि खावनांगौ। थाखा लाना फैग्राफोरखौ जोङो हास्रोदनांगौ। थाखा बिनानै सोरबा होआब्ला जोङो सुथारनांगौ। बेबायदिनो जोंनि बिजनेसखौ जों फोजौलांनांगौ। बस फन फैदों नै। हे कुछ चंबुला वाइदले किरो माइंडो दंजांखां जेम्बालेक्सो आवगायले ओ गादेबायो। भुटाननिफ्राय सिगाङा फन हरदोंमोन आंनोहाय। भुटाना खुलिफिनबाय। जोंनि बिजनेसा आरो स्टार्ट जाफिनोसै। सिगांनि बायदि भुटानाव फेग्रा मुवा, बेजों लोगोसे मोजां देरफुनाय सिख्लाफोरखौ जोङो भुटानाव आरो साप्लाय खालामफिननो हासिगोन। जोङो आरोबाव क्रौरपति जानायनि लामायाव। थांदो बिदिब्ला गावबागाव मैहुराव, नाथाय जेब्लायबो सांग्रां, बी केयारफुल। खारबाय उनै खारबाय। हगार होनदों, हगार। साला बस बेनो सासेया खारबाय। वाव बिउटिफुल बर' सिंगार। सासेया बोरो बेखौबो खारहोबावबायसो। नोंसोरो गोरोन्थि खालामबाय। जोंनि थांखिया, आंनि थांखिया
मोजां सिख्लाफोरखौ गुबुन देशाव फाननानै रां आरजिनायनि थांखि दंब्लाबो दिनैसिम आङो बर'नि खहा जानाय आरो बेबायदि फरायफुनाय लाइमोनफोरखौ फाननानै थाखा आरजियाखै। नोंसोर गोरोन्थि खालामबाय। नोंसोर मालाबा नुदों नामा बेबायदि मोजां बर' लाइमोनफोरखौ किडनेप खालामनाय आंखौहाय? गैया। आं किडनेप खालामो जायफ्रा बै समाव बर' हारिखौ गादबनानै जादों, जायफ्रा बै समाव जोंनि बर' हारिखौ नेवसिदों, बेफोरबायदि मानसि बिदिनो हारिफोरखौ आङो किडनेप खालामनानै क्रर रां आरजियो। नाथाय बर' लाइमोन फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फाननानै आं रां आरजियाखै। नोंसोरो गोरोन्थि खालामबाय। लाबो। र' मालाबाबो अयनाय खालामखै नोंसोरो नुदोंमोन। बस नोंबोथ' बै समाव सासे बर' बिजनेसमेनखौ सुथारदों। बस मानसिया मोनबोबाय नै। नार्जारि जोबोद मेजेम जाबायमोन ना नों? नोंसोरो मा खालामनो सानदों आंखौ? नांगौबा नोंसोरो आंनि थाखाखौ लाखिजोबदो, आंखौ हगारदो प्लिज। वाव थाखाखौबो लाखिगोन, मानसिखौबो दान। बे बर' नङामोन नामा बस? बे बर'नि थैयाव खारामोन नामा? बिनि थैया बर'ब्लाबो बिनि साननाय हनाया बे बर'नि ओनसोल। बियो बर'फोरनि गोबां लाख थाखाखौ डाकाइट खालामनानै लुथिनानैसो बे माहाजोन जानाय बे मानसि। जायहा बर'नि एगेन्स्ट मावो, जायहा बर'खौ नासयो, बे मानसिखौ आं बर'ब्लाबो सुथानो। बे गथ'खौ लाखिथ' र' आं दसे सानग्रोनि बे गथ'खौ मा खालामनाया गाहाम जायो। आं सानग्रोनि गोसो माइ। बस खोनासं, बेखौ आं सर्ट खालामनो हायो। नाथाय माबोरै? नै ओरैहाय। आं मिथिखागौ नों आंखौ सानसे गावगोन, मानोना बर'फोरा गोरोबलायनाय गैया, गोदोबो दाबो आरो इयुनावबो जेब्लायबो थाखानि लुबैसुला, गादिनि लुबैसुला खा। नों आंखौ गावदों, नोंहा जेबो मोनदेरनाय गैया, मानोना दा गासै थाखा बेंक बेलेन्सआ आंनि आखायाव। मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, नों आंखौ गावबाय, नोंबो सानसे मानसिनि आखायाव थैनांगोन। बस, ओइ बस, आया लांमारबाय नामा? आं सानदोंमोन नोंखौ गावथारनानै आं राजा जानो। बस, ओइ बस, बस, बस। नों आंखौ गावबाय,